गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै रुंसारि थानेश्वर बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंनाय जादों। बे बादायलायनायाव गासै मोन 8 गेलेग्रा हानजाया बाहागो लादों। फारियै बनजार एफसि, फुंखा एफसि, बिजनी एफसि, कचबिहार एफसि, रुपाली एफसि, सोनाब बंग, सरबनजी एफसि, निउ टाउन इउनिट एफसिआ बाहागो लायो। मख'जाथावदि रुंसारि थानेश्वर बसुमतारी बिथाङा 1945 मायथाइयाव गसाइगावनि सुरेन्द्रपुर गामियाव जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा 2021 मायथाइनि 5 जुन खालारखालि रुंसारि जायो। बिथाङा 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीनि आंगो बिफामोन। बे बादायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर'जों लोगोसे इएम रेवरेवा नार्जीहारी, एमएलए जिरन बसुमतारी, एमसिएलए सजल सिंह आरो गोबां मानगोनां दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि, समाज सिबियारि आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। সম্মানীয় এমএলএ জিরন ইয়াৰ পিছত আছে জেকমল টুনিয়া মালু বিজেপি ডিষ্ট্ৰিক্ট মাইনৰিটি মৰ্চা অঞ্চলৰ এজন গংগা আছিলে আৰু সমাজৰ আগত নিবৰ কাৰণে শিক্ষিত দিশতে হওক সামাজিক দিশতে হওক বহুতখিনি তেখেতৰ অৰিহণা আছে আৰু তেখেতৰ স্মৃতিত আজি ধন্যবাদ থাকিল স্যাৰ। बे समाव सिनायथि होनो आवगायदों जोंनि गेजेराव सफैनो हाबावनाय सोमखोर बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि इउपिपिएलनि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय। অঞ্চলৰ যি উঠি অহা নৱপ্ৰজন্ম তেখেতসকলক बिनि उनाव सिनायथि होनो आवगायदों मिसेस भानु नार्जारी जंगर ब्लक इउएनस कमिटि इउपिपिएल बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। स्पेसियेलि जिरन बसुमतारी लोगोसे सिनायथि होनो आवगायदों ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু অনুৰোধ ৰাখিব বিচাৰিছোঁ मानगोनां कर्णबल नार्जारी अल बिटिआर कन्ट्रेक्टर एसोसिएशननि प्रेसिडेन्ट ব্যক্তি আছিলে सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आङो नाजावलांनो फारि फारि नाजावलांनो खावलायदों जोंनि आलासि नाजावगिरिफोरखौ। बे समाव সময়তে কৈ আছোঁ যে খেল सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय য'ত মানুহে आरो सिनायथि लानो थाखाय हामबाय होनो। बे समाव सिनायथि होनो आवगायदों निथुन बसुमतारी भाइस डिसिएलसि जंगुवार খেল ধেমালি जंगुवार कन्स्टिटिउन्सिनि सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। খেলৰ যোগেদি আমি নিজৰ बिनि उनाव सिनायथि होनो आवगायदों গতিকে बुदिराम हासदा যিখিনি নৱপ্ৰজন্ম আছে कासियाबारि আহ্বান জনাম आसु सेक्रेटारि आनसलिक कासियाबारि आनसलिक आसु सेक्रेटारि নকৰাকৈ যিসকলে যি ইভেণ্টটোক ভাল পায় কোনোবা बुदिराम हासदा কোনোবা सारक ভাল পাব পাৰে निजेर सिनायथि অন্যান্য ইভেণ্টবিলাক ভাল পাব পাৰে ঠিক ইভেণ্টবিলাকত बे समाव सिनायथि होनो आवगायदों মনোযোগ দি হিমু प्रसाद ভালকৈ শিকি লয় আৰু আগলৈ যাবৰ কাৰণে बसुमता আমি चेयारमेन एसटी बोर्ड सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। ক্ৰীড়াটো আগত নিবৰ কাৰণে আমি সদায় চেষ্টা কৰি আছোঁ আৰু তাৰ কাৰণে আমি পোনপ্ৰথম बे समाव सिनायथि होनो आवगायदों অক্টোবৰৰ পৰা 20 অক্টোবৰলৈকে আমাৰ নৰ্থ ইষ্ট मिस्टार गुकुल बसुमतारी बिजनेसमेन आरो लोगोसे रौसारी आयं थानेश्वर बसुमतारीनि रिलेटिभ सारखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। লগত আমাৰ কণ্টেক্ট হৈ গ'ল। ইয়াৰ উদ্দেশ্য এইটোৱে যে আমাৰ 6 শিডিউল নেশ্যনেল গেম বা অন্যান্য बे समाव सिनायथि होनो आवगायदों
Akibur Rahmat, Presiden Sirampur Blok UPPL, সুবিধা নোপোৱাৰ কাৰণে Sarko Hambaihene, Kauni Snaichiko Lanai Take, আমি সেইখিনি সুবিধা Besmo Snaichi Hene Awgaidang, বছৰ ধৰি তেখেতে গাঁওবুঢ়াও কৰিছিলে BCDC আৰু Chairman, তেখেতৰ যে গাঁওবুঢ়া কাল Hatio Kamuga Kauni Snaichiko Lanai Kaulaibai, ৰাইজৰ হৈ বহুত Snaichi Hene Awgaidang, Raju Islari, Secretary BCP Zonglor Mandol, Bitako Kauni Snaichiko Lanai Kaulaibai, Jibson Kamuga, তো তেখেতৰ Raju Islari, স্মৃতিত আজি আমি ইয়াত আৰণাই ফুটবল ফিল্ড এই Besmo Snaichi Hene Awgaidang, Kumar Sharma, Vice President Gosaigaon District UPPL, আমাৰ উঠি অহা নৱপ্ৰজন্মক যাতে আমি তেখেতসকলক উৎসাহ যোগাব পাৰোঁ আৰু তেনেকুৱা খেলৰ প্ৰতি যাতে আমাৰ Snaichi Hene Awgaidang, Sondon Basumatari, এনকাৰেজ businessman,